gwdan lấy siapa nih? Milian siapa lebarnya? Wow, जोंनि सायाव गाखोगोन. Oni. Wow. So guys, welcome back to the channel after birat गोबावनि उनाव दिनसे भिडिअ लाबोबाय आं. भिडिअखौ नोंथांमोना नायना मोजां मोनगोन ना मोना मिथिया, बाट एसे स्पेशल जानो हागौ आरोना, मानो होनबा आङो न'आव फैदों, ओमफ्राय आं बिदिनो मोननैसो न'नियाव मा खालामा बेखौ देखायलांनो नाजादों. नोंथांमोना नायलांबाय थादो. तो गाइस नोंथांमोना बांसिनानो आंनि भिडिअखौ नायनानै बांसिनानो नायो होनबाथाय बारा भिउसथ' फैखाया आंनाव. आवगोल आंनाव माने बांसिन भिउस फैयोमोन, ओमफ्राय गेजेर ससेयाव इउटुब गारनायनिफ्राय आंनि भिउसा गैला जालांबाय. ओमफ्राय नोंसोर सोरबा आंनि भिडिअखौ नायो, ओमफ्राय नायनानै माने कमेन्ट हरा, लाइक खालामा, बेफोरबायदि आरोना. बाट आंनाबो कन्टेन्टफोरा मोजां नङाबा सोर नायनो होनलायना. थेवबो आं मोजां कन्टेन्ट लाबोनो नाजागोन. नोंथांमोन आंनो फुल सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय. दा नै आं बिफां साया खाथियाव बरियानि भिडिअ बानायगासिनो दं, पुरा बार नांगासिनो. तो गाइस एगेन आङो ब्लग स्टार्ट खालामनो नागिरदों, माने आं ब्लगिं भिडिअ लाबोगोन आरोना. नोंथांमोना माने सापर्ट खालामगोन ना खालामा मिथिया, बाट आं मोजां ब्लगिं भिडिअ लाबोनो नाजागोन. मोजां माने जायगाफोरखौ आङो एक्सप्लर खालामनो नाजागोन. स' सापर्ट खालामलांबाय था प्लिज. तो गाइस माने आं दिनैनिफ्राय कन्टिनिउ भिडिअ आपल'ड होनो नाजागोन. आंनाव भिउ, लाइक, कमेन्ट फैगोन ना फैया आं मिथिया, बाट आं माने मोजां जायगा एक्सप्लर खालामनो नाजागोन. मोजां टपिकनि सायाव भिडिअ बानायनो नाजागोन. नोंथांमोना सापर्ट खालामगोन ना खालामा मिथिया, बाट आं दिनै कन्टिनिउ आपल'ड होगोन आरोना. नोंथांमोना जुदि मोजां मोनो लाइक कमेन्ट. तो गाइस नैबे लामाथिंजाय थांनानै बे लामायाव गाखोहैनो हायो आरोना. ओमफ्राय बेनो जाहैबाय जोंहानि न'. ससे हाबलांबानो जोंहानि न' आरोना. जोंहा न'आ ओरैबायसा न'खाय बिफां लाइफां सोरगिदिं ओरैबायदि थान्दा. जोंहा न'आव थानो बिराद मोजां मोनो आरोना आङो. गुवाहाटीनिसायबो हेभिसिन आरोना जोंहा न'आ, मानो होनबा एसिनि गोनांथि गैया. मिथिंगायारि थासारिखौ नुखादों नोंथांमोना. बेफोरबायदि जायगायाव आरो एसिनि मा गोनांथि जागोन, नङा होमबा? तो लेट्स स्टार्ट द भिडिअ. मा लादो? आङो जीवन गुटी खै केजि? 25 साफाथार नुलायदो मानसिखो. गुबुथार जाबाय मानसिया. खाथाबनो हाया? मा गोदाव सोराव गालाबायनो. ओमफ्राय मा उन्दुलाबायखो? इये खोथिया माइ गायनायनि मेंदो खोमा नै. ओइ माइ गायनायनि मेंदो नोङो? माइ गायनायनि मेंदो? फोथाराव माइ गायदोंमोन दहाय, मेंदो? या ओइ टमी दहाय फोथाराव माइ गायनायनि मेंदो दांलै नै. गाबोन सबनिया थांगोन दे, दिन थांथ'आ. गाबोन थांगोन. जों जोब्बाय संलै. मा लादो? मा बुस्थु इयो? मा बुस्थु इयो?